खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कार्बि आंलंनि मिरदुफुटार गामियाव सानथामनि हाबाफारिजों रंजालि बैसागुनि सिलभार जुबिली सान फालिदों। मिरदुफुटार गामिनि अनजालि क्लाबनि बानजायनायाव 16, 17 आरो 18 एप्रिलसिम सानथामनि हाबाफारिजों सिलभार जुबिली सान फालिदों। हाबाफारि बायदि फुंनि समाव समाज सिबियारि सरनी बसुमतारिया रिबन हानानै हाबाफारिखौ बेखेवजेनो। बेनि उनाव 25थि सिलभार जुबिली सानखौ गोसोखांनानै मोन 25 फिरफिला बेरहोयो। फिरफिला बेरहोनायनि सिगां गांफा गांफा आर'नाइजों दैदेनगिरिफोरखौ बरायो। मुंख्लं सुबुंफोरखौ मान बावनायजों लोगोसे फिरफिलाखौ बिरहोयो कालीचरण नार्जारी, राजा औवारी, महेश्वर बसुमतारी, जनता औवारी आरो माखासे मानगोनां सुबुंफोरा। हाबाफारि बायदि मिरदुफुटार गामिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जायो आरो बेनि उनाव गेलेनाय आरो रंजानाय हाबाफारि बादायनायखौ बेखेवो। हाबाफारियाव बाहागो लाना बिथांमोना खौरांनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै खोनासंदो। बेयावनो आं प्रेस मिडिया बिथांमोननिसिम आंनि मिरदुफुटार अनजालि क्लाब बिहु कमिटिनि जानानै साबायखर बावग्रोबाय। जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै रुफाथि मायथाइ रंजालि बैसागु फालिथाय दिनैनि सेथि हाबाफारि बादि जोंना फुंनि हाबाफारिया जोब्बाय। मेन गेट बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं बावनाय गासिबो हाबाफारिया दा जोब्बाय। दा जों खेल बादायनाय गेलेनाय हाबाफारि जागोन, सानसे थाला जागोन। बेनिखायनो आं अनजालि क्लाबनि गासैबो सोद्रोमा गेदेमा गामिनि रायजो आइ आब' आदा मादै नानि जारौ गासैखौबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै जोंनि बे सानथामनि सिलभार जुबली जे जों सेलिब्रेसन बेखौ जों खुंनो लादों, बेखौ जाहाथे मोजाङैनो गाजा गोमजायै फालिनायाव मदद हेफाजाब मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जोंहा मोसाखावरि बिथाङा आंजोंनो गसंनानै दं, बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो जोंनि रंजालि बैसागु कमिटिनि बानजाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनाबो दं, अनजालि क्लाबनि आफादगिरि नेहाथारिबो दङ। बेनिखायनो जोङो गाबोननि हाबाफारि बादियै जोंहा गाबोन फुंनि समाव गेलेनाय बादायलायनाय जागोन। बेनिफ्राय मोनाबिलियाव जोंहा कालचारेल नाइट जागोन। बे कालचारेल नाइटआ जाबाय जोंनि गामिनि मोसाखावरि हान्जाफ्रा मोसागोन खनगोन, बे जोंनि गामिनि जागोन। आरो जोंहा 18 थारिख सुनिबार खालि जोंहा फुंनिफ्राय जोंहा बे गेलेनाय बादायलायनाया थागोन। ओमफ्राय 12 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेलजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि थागोन। बिनि उनाव जोंहा देग्लाय बोसोरनि रुफाथि मायथाइनि सिलभार जुबलीनि बयनिख्रुइबो साबसिन गिदिरसिन हाबाफारि दङ। खनगिरि बिथां आर्टिस्ट जोंहा रिंखां ब्रह्म क'क्राझार बिथाङा फैगोन। बेनिखायनो बै हाबाफारियावबो जोंनि गामिनि अराय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोरफोरनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि खाथि खाला गामिनि गासिबो आनसलिकनि जोंनि खिलुनजिया बर' रायजोफोर एबा बर' नङाबाबो फैनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै आं गुरैयै खावलायबाय। आरो बयखौबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय, बयनिबो देहा मोदोमा सोलेरा मोजाङै थाथों होननानै खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों।